डाइरेक्टफोर जोंहा स्मल फेमिलि निउ मेम्बार सासे फैबाय नालाय बेखौ जोङो दा मोनसे फ्रेम बानायनानै स्ट'राव बेयाव दोनगोन बैयाव दोननाय बेखौ आं दोना हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो दिनै लाइटनि मिस्ट्रि फैदों नालाय वेरिं सोलिगासिनो दङ नोंथांखौ देखायनो आं बेखौनोथ' थ' फाइनालि वेलकाम टु माय चेनेल एन्ड गुड मर्निं आंनि लोगोसे डक्टर दङ हनै पुपु डक्टर बाबुर कानत धर खुलुमबाय जय गुरु दादा बेनिफ्राय नै वायरिंआ जाबाय दा लागायगासिनो दङ नै लाइटफोरा नाय बिदि लाइट लागायगोन बेफोरावबो लाइट लागायगासिनो दङ बेनिफ्राय बेयाव थागोन फेन आं अनलाइन खालामना लाबोदोंमोन ना नै फेनफोरा बेयाव थागोन बरियानो नाय फेन इता itu dengar remote नि जागोन इयो আজি হে হ'ব ইজুটি কৰে बेनिफ्राय कालिपुरा নহয় नैया बिदि लाइटबो लागायगोन ओमफ्राय बेथ' लग'आ थाखाबायनो स्ट'रा बेनिफ्राय सीसी केमेरा गैयामोन नालाय बेखायनो सीसीनि थाखाय एक्सट्रा लाबोबाय नै सीसी केमेरा लागोन दायो बेनिफ्राय नियाव हेंगिं याव बाल्ब मोनसे थागोन बरियानो बिदिनो साहा लोंहोनांगौमोन हारसिं लगायखादों मालाय बरियानो नैया लाइटआ बिदि जागोन आरोना दाखालि आं गासैखौबो गुवाहाटीनिफ्राय लाबोजोबदों बरियानो दायो मिस्ट्रि नांगासिनो दङ आं सिनेमेटिक शट एसे देखायनो नोंथांमोनखौ बरिया नांगासिनो दङ एसे लागायखांबाय निया खामानि मावनानै बेरेयाव जाना मेगना बुना दङ दा बैनि लोंनोसै अमला लाबोदों नैया जोंहा बरिया एलि फेनाना सोलिनाय स्टार्ट जाबाय बेखौ बारायनोबो खमायनोबो सब रिमटआवसो हायो बाखिथ' बेयाव माबा गैया रिमटआ बोरो ओरैनो रिमटआव बेटारि नाय आसे बेटारि रिमटनि बेटारि गैया बेयावनो बारायनो हागोन बेनिफ्राय बाखिनिया लाइटआ जोंहांबायनिया बेयाव मोनथाम कालार जायो गल्डेन वाइट बेनिफ्राय आरो मोनसे मामोन नैया बिदि जाबाय आरो ना नैया नांगोन बेनिफ्राय नैया गल्डेन बेयावनो बेनिफ्राय फेनखौ बख'नांगौ बाखि आरो फेन लागायनांगौ लग' लागायनांगौ लाइट दंबावो आरो मोननैसो बेखिनियानो लोगोफोर थ' दिनै जाय मावदों मिस्ट्रिया बे थांसिगोन गाबोन फुंनिफ्राय आरो लागायफिनसिगोन बियो ओमफ्राय दायो मिररनि बे ग्लासनि मिस्ट्रि फैगोन बेयाव ग्लास लागायगोन बेयाव गासैबो ग्लास लागायगोन मिस्ट्रि फैनो बाखि दङ आरो ना बेखौ देखायगोन दायो नोंथांमोना कमेन्ट खालाम माबोरै नुदो बे लाइटजों माजों स्ट'रखौ बे लाइटखौ होनाय लोगो लोगो एसे रुमा गरम जायो आरो ना डेन्जार हिट जायो नालाय बेनिफ्राय बिदि आरो मोनसे बिथिं लागायनो दङ बे फेनखौ बोखारनानै बेयाव लागायबावगोन दङ बाखि बेयाव थांथ'नोसै ग्लासनि मिस्ट्रि फैयाखै दाहाय फैबावगोन आरो आं बिदि थांसिगोन नालाय चलो आमला बाजार खालामबाय एसे थाइजौ लाबाय ओमफ्राय ने खावैना लकेलनो बे माबानि दुब्लिनि खिन्थु होनना बुंदो अरिजिनेल गाजा এইবিলাক ডুপ্লিকেট কাৱে নেকি এটা প্লাষ্টিক ফ্ৰামৰ এটা বাটেদি লাইট দেখাচোন ফ্ৰামৰ ব্লেক नैबे अरिजिनेल ना बे दुब्लिनिफ्रायनो फवा 100 तुकुखौ लोगो मोनबाय आरो ना तुकु आइने तुकु निदि खालामबा जि मिनियो तुकु आंनि बाबुखौ नेहा फुलाय होनानै उन्दु होनायदो तुकु बाबा ओमफ्राय दा
फैलायदोंमोन आरो थांगासिनो दङ दायो ग्लासनि मिस्ट्रि फैदोनो आरो दाला खुलिहैनोसै बुंखानाङा ओरैबायदि गरम बोथोर नालाय गरमानो खारना माइ गायगासिनो दङ दाबो नैया गरमब्लाबो ओमफ्राय गारियावबो थावा एकदम एसेल' दङ सोनो थांनोनो सम मोनाखै दिनै सोथारनांगोन नङाबा नारनोसो गोनां जागोन दाबो सहैला फैलायबाय ओमफ्राय नैया ग्लासनि मिस्ट्रि बिसोरो ग्लासनि थाखाय लागायसिगोन मिस्ट्रिया गाबोन फैलायगोन आरो बिसोरना ग्लासनि फ्रेमखौ लागायना गालांगोन गाबोन ग्लास लाबोना लगायफिनगोन आरो बिदि जानाय नङा बायदि माबा बिट थानाय नङा आरो ना गेजेराव डाइरेक्ट साइड बिट थागोन ओमफ्राय डाइरेक्ट माबा ग्लासल' बानायगासिनो दङ लागायबाय थागोन दा आं दसे न'आव थांना फैनोसै बरियानो डाइरेक्ट फर नेक्स्ट डे ओमफ्राय दायो फेननि बे रिमटआ फैबायना चेक खालामगासिनो दङ आं र' नोंथांखौ देखायनो आं नैया दा सोलिगासिनो दङ फेना ओमफ्राय रिमटआ नैबे अफ खालामदो अफ जाबाय नै लोगो लोगो वा अफ बेनिफ्राय नैया अन वा अन जाबाय बेनिफ्राय दायो 3आव लगायनानै जाबाय ओमफ्राय आरो लागायगासिनो दङ ओमफ्राय केमेरामेन फैदो जोंहा ठीक है सा दायो दिनै आरो एगेन मिस्ट्रि फैबावदो जोंना रेकनि माबानि वेरिंनि ओमफ्राय नैया बेयाव ग्लास लागायगोन ना फ्रेम खिना लागायनो थाखाय गाबोन ग्लासखौ फाइनाल लगायना होफैगोन नो ग्लास अर्डार होदो गुवाहाटीनिफ्राय फैगोन दिनै ओमफ्राय गाबोन फाइनाल लागायना होफैगोन बरियानो बरिया दायो नै लग'खौ लगायगोन दायो नै लग' लगायगासिनो दङ BMM स्टरनि लग' आरोना बिदिनो बानायदोंमोन आङो दायो नैया लग'खौ लगायबाय बेनिफ्राय आरो खामानि मावगासिनो दङ नैया नैया दायो फेना गंनैखौबो लागायबाय स्पिडा बिराद मोजां एकदम बिराद स्पिड आरोना बाराबो मोजाङानो बाराथ' बरिया नांदायनो वाव कुल हावा फैयो एसे बैफोरनि थाखाय आरोना बेफोरनिफ्राय एसे मोजां हावा फैयो आरो बे कुल हावा बेखौ बरननांगोन दायो दसे ओंखाम जाना फैसिगोन आरो दसे उनाव फैलायगोन ओरैबायदि सान्दुं नालाय दखान सिङाव थानो हाया बापरे चलो ना जि सान्दुं बापरे न'आव सफैबाय जोंहा तुका दिनै उन्दुआखै लोगो मोनफैबाय ना तुकु हेल' होन दे बाबा हेल' होनना बुं दे हेल' गाइसमोन आंनि भिडिअखौ बयबो नाय होनना बुं दे बाबा दे गाइसमोन दायो एगेन थांफिनसै ओमफ्राय ना तुकुदो बिमादोबो दसे बेरायगोन लामायाव बेनिफ्राय नै आरो मोनसे बुस्थु लांफैनोसै बेयाव मारैनो दखानाव नोंसोर बेरायनोसै आं थांलांसै बरियानो दायो नैया बेखौबो लागायना होनांगौ जोंहा फेमिलि पिकचार नैया फट' ओमफ्राय फैलायबाय एगेन मिस्ट्रिया जोंहा नैया दायो खोमसिहांबाय ओमफ्राय बोथोराबो बरिया जाबोदों नै थान्दा हा नैया लाइटनि कानेक्सन होगासिनो दङ दायो जाथ'वाखै आरो खामानि दंबावो आरोना प्रसेस सोलिगासिनो दङ बैयावबो एसे माबाबो लागायनो दङ बिथिं ग्लास लागायनो दङ इथिंबो ग्लास लागायनो दङ बैयाव लाइट लागायनो दङ खामानि डाइरेक्टफोर जोंहा स्मल फेमिलि निउ मेम्बारसो फैबाय नालाय बेखौ जोङो दा मोनसे फ्रेम बानायनानै MM स्ट'राव बेयाव दोनगोन बैयाव नालाय दायोनिया लागायगासिनो दङ
नै लोगोफोर लागायबाय ल'आ बिदिनो जागोन नैया बरियानो बेनिफ्राय आरो बे लाइटखौ लागायनो बाखि दङ कानेक्सन होथ'वाखै ओमफ्राय नैखौ लागायनो बाखि दङ जोंहा फेमिलि फट' बरियानो ओमफ्राय लाइटखौबो लागायगोन देखायगोन आं नोंथांमोनखौ आरो बे ग्लास लागायनो दङ CCTV लागायनो दङ एसे खामानि बरियानो बे बिराद माबा नांगौ आरो ना बे इनभार्टारसो सोलिगासिनो दङ लाइन होनाय लोगो लोगो नाय लाइन होगोन आं बे सोलिनाय नङा अफ जालांगोन ओइ नै अफ जाबाय लाइन दबा भल्टेजआनो गैया इनभार्टारबासो जागोन आरो ने इनभार्टार होबासो जायो इमान भल्टेज नांगौ इनो बाखि लाइटफोराथ' नाङा बारा बेबो नाङा खम भल्टेजावनो जायो हर जालायबाय 7 जाबाय दायो आरो दसे थाबावगोन बिनि उनाव दिनै थांसिगोन नेक्स्ट गाबोन फैलायनांसिगोन आरो CCTV माबा माबि लगायना ग्लास लगायनो खनसे देखायनि बिनि उनाव ब्लगखौ बेयावनो स्टार्ट दोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव नुगोन खोमा थ' र' लाइटआ गासैखौबो फोजोंनानै खनसे देखायगोन आरो ना माबायदि जादों दायोनिया एसे डिजाइना बिदि जागोन आरो लोगोफोर बैयाव MM4 थाबाय ओमफ्राय नैया लाइटआ आरो एसे दंबावो बानायनो ओमफ्राय नैया नाय MM स्ट'रनि लुक्स नोंथांमोनखौ बरियानो आं एसे देखायनि आरो गाबोन नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन दायोथ' जास्ट थुलमुलसो गाबोन बरिया देखायगोन आयौ खुब धुनिया ना ভাল লাগছে ना पुरा माब्रै नुदो कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगआ एसेनोसै थेंक इउ स' माच नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन ओमफ्राय बयनिसिमबो गुड मर्निं गाबोन मर्निंआव होगोन बे भिडिअखौ थ' बाय बाय लोगोफोर